congratulation so आं नोंथांमोनखौ आंनि बे सिमा साख्रिसिनाव बयखौबो बरायहरनाय थाबाय दायो जोङो हामा सर्ट मुभि रिलिज जानो नागिरदों दिनै ओमफ्राय बेखौ नायनो थांगासिनो ओमफ्राय नोंथांमोनाबो फैदों आंजों लोगोसे ओमफ्राय नै सोर सोर दङ नायदो हेल' आदा बे सर्ट मुभिखौ चिरां डिस्ट्रिक्टनि आर्टिस्ट एसोसिएशननि आन्डाराव खालामनाय जादों रिलिजखौ ओमफ्राय काजलगावनि बड'लेण्ड गेस्ट हाउसाव खालामदों आरो अके ओइ हेल' जोंना नैबे आगैनि प्रडाक्सनावनो HP प्रडाक्सनावहाय ओमफ्राय ग्ल'रि हेल' ग्ल'रि दायो नायलांबाय थादो लोगोफोर Subscribe my channel.
मानि जिले रावबो जायाखै बेल' मोनजादों हरनि समाव नोंखौ बासायनोसैबा मासे फैया मिथिगौ नोङो आं मिथिगौ बिसोर बिराद बुरजा आं बिसोर बुलायबो हाखाया नाथाय नोंसोर जा खामानि मावनो हादों आं दा बुङा नोंसोर आंखौ बेसेबां लोब्बु नोंसिनि खामानि मावनाया समाजनि बेरेखा आरो आयेननि बेरेखा Sapi kalian mereka salah saya. Get that big
स' लोगोफोर दायो जों थांफिननोसै ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो ओमफ्राय मा खालामनांगौ बेखौथ' बयबो मिथिखायो ओमफ्राय आरो बुंदो एसे लाइक एन्ड साबसक्राइब खालामना होदो मेडामनि माबाखौ इउटिउब चेनेलखौ ओमफ्राय नै बेखौ आं र' आं एसे फैसा बुजायो जाबाय मोनसे माबा बुंनो अन्नानै लाइक शेयार कमेन्ट आरो साबसक्राइब खालामना हो जाहाथे आब'आबो गोजौ दावखोलाङो स' बाय बाय